सायख'थियाव लाब जानो हायो माबा मोनसे बेनिफिट जानो हायो दा बिनि थाखाय बिथांमोना दिनै BPFनि थिननाय बायदियैनो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा दिनै मोनसे गोदान आफाद दानानै बड'लेण्ड गोलाव सम जाबाय दिनै 7 दानानो जालांबाय बिसायख'थिनि मुङै गिदिंनाया जे मोजां सम मोननानै दिनै मोनफ्रोमबो समस्थियावनो हाबनो हादों दिनै मोनफ्रोमबो समस्थिनि गासै रायजो राजाफ्रा बयबो एखे खोथाखौनो सिन्था खालामदों बर'फोरखौ लाफानानै जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दं बयनिबो मोनसे सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों दा बे हिसाबै दिनै जोंनि BTC ओनसोलाव बे सोलायनायनि धौआनो फैबाय दं परिबर्तननि धौआनो बारबाय दङ दा गतिके दिनैनि दिनावहाय UPPL हान्जाया बे धौनि गेजेरजों 30टानिख्रुइबो बांसिन समस्थियाव देरहानानै सरकार दागोना दिनैनि दिनाव रोखा जाबाय आरो दिनै नैबे नोंथांमोननि गरेस्वर समस्थियाव फैदों दा बे गरेस्वर समस्थियावहाय बिथां पबित्र बर' दिनैनि दिनाव बिथांनि देरहानायाबो रोखा जाबाय दा गतिके जोङो सिन्था खालामदों जे गरेस्वर हालामाव सिगांनिफ्राय जोंहा बिथां महेश्वर बसुमतारी दा बिथाङा EM हिसाबै दंमोन दा बे गरेस्वर ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा बुंदों दिनै महेश्वर बिथाङा EM जानानै जोंनि गरेस्वर ओनसोलनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जेबो सिन्था खालामाखिसै बे 17 बोसोराव बे गरेस्वर ओनसोलावबो दा गरेस्वर समस्थियावबो गुबुन गुबुन PCDCआव दिनै जब कार्डनि मुङाव न'नि आइडिनि मुङाव जाख्ल'नायनि खोथाखौ दिनै रायजो राजाफ्रा बुंदों दा गतिके बेवहाय बिथां पबित्र बर' एबा जोंनि UPPL दोलोनि बिजाथिनि अनगायै बेयाव रावबो देरहानो हानाय नङा गरेस्वर समस्थियावबो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया गोदान आफाद दानानै नैबे समाव आन्दाराव खालामफैनायनि मोनसे बाथ्रा बुंगासिनो दं बिथाङा आरो 2020 मायथाइयाव BTR रेकर्ड खालामनानै बिथाङा जोंनि जि आलादा रायजो बड'लेण्ड मोननांगौखौ बिथांमोना थाबाय होननानैसो बुंदों बेनि सायाव मा बुंनो 1993 मायथाइयाव बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारी साराबो BSc मोनसे एग्रिमेन्ट खालामदोंमोन नाथाय जोंनि आन्दलना BSc नङामोन बे जाहैबाय सेपारेट स्टेटमोन किन्तु गुबुन गुबुन बिथिंखौ नायनानै बे 1993 मायथाइयाव जों BScखौनो बयबो रायजो राजाफ्रा गनायदों दा बिनि उनावहाय फिन खनसे आन्दलन खालामबावदों बेबायदिनो गोलाव समनि उनाव 2003 मायथाइयाव BTC एग्रिमेन्ट खालामनाय जादों बे BTCखौ हाग्रामा महिलारि बिथाङानो एग्रिमेन्ट खालामनानै लानानै फैदों आरो दिनैहाय मोनसे BTR एकर्ड खालामफैबाय जायखौ जों बड' पिस एकर्ड होननानै बुङो बे बड' पिस एकर्ड एबा BTRखौ जोंनि माखासे जोहोलावफोर NDPनि जोहोलाव बिथांमोन बयनिबो थैनि बेसेनाव मोननाय जादों 2003 मायथाइयाव जेला BTCखौ एग्रिमेन्ट खालामदोंमोन बे समाव रावबो NDPआ BTC बे एग्रिमेन्टखौ दुसियाखैमोन अर्थात BTCआव थानाय दफाफोरखौ मावफुङा बा बायदिसिना खोथाखौ बिथांमोना सोंखारिबोआखैमोन NDP भाइफ्रा किन्तु दिनै NDPफ्रा जाय एकर्डखौ लानानै फैबाय बेखौ दिनै हाग्रामा महिलारि एन्ड टीम अर्थात BPF हान्जायासो दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै बायदिसिना नंखाय बाथ्राफोरखौ फोसावगासिनो दङ दा बेबायदिनो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङाबो दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि एबा BPFनि बे इंगितजोंनो नैबे बिसायख'थि पारपसनि थाखाय BPFआ जाहाथे बिसायख'थियाव लाब जानो हायो माबा मोनसे बेनिफिट जानो हायो दा बिनि थाखाय बिथांमोना दिनै BPFनि थिननाय बायदियैनो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा दिनै मोनसे गोदान आफाद दानानै बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनसे खोथा बुंगासिनो दङ दा बे आफादा जोंनि नोजोरावहाय जोंथ' सानदों बे बिसायख'थि जोबब्लानो हयथ' बे आफादा गोमालांगोन मानोना बियो नैबे बिसायख'थियाव BPFआ जाहाथे माबा मोनसे राहाजोंब्लाबो रायजो राजाफोरनि गेजेराव BTR एकर्डनि खोथाखौ गोनो गोथो खालामनानै लाब जानो हायो दा बिनि थाखायसो दाखानाय दा गतिके सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारनि जि आफाद दानाय बियो ओंथि गैया दिनै गासै रायजो राजाफ्रा बुजिनो हादों जे बे BTR एकर्डनि गेजेरजों जोङो जाति हिसाबै जायफोरखौ जों गोलाव समनिफ्राय जायफोर जेंनायाव जोङो साग्लोबजानानै दंमोन दिनैनि बे BTR एकर्डनि गेजेरजों बेफोर जेंनाफ्रा सुफुंजानो थांगासिनो दङ
दिनैनि दिनाव बेखौ गासै रायजो राजाफ्रा मोजाङैनो मिथिगौ दा गतिके बिटिआर एकर्डखौ दुसिनानै सोरबा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया जा खोथा बुंबायानो थायाथों मानो दिनैनि दिनाव गासै रायजो राजाफ्राबो बुजिनो हादों सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया जा मावबाय दङ बेयो बिपिएफनो मावनाय बिपिएफनि इंगितआवनो मावनाय दा बेखायनो आङो बिथांमोनखौ खावलायगोन जिहेतु बिथांमोनाबो दायित्व दङ बे बिबान दं हिसाबै बे बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जों बोरै मावफुंनो नांगौ दा बेफोरनि थाखायसो खामानि मावनांगौ दं होननानै आं बिथांमोनखौ खावलायगोन आरो बुंगोन आरो आं दहायनो बुंदों दिनैनि दिनाव जों एसेबां एब्राबलि बे बिटिआर एकर्डखौ बुसिनायनि ओंथियानो जाहैबाय जोंनि एनडिबिफोरखौ एनडिबि भाइफोरखौ दुसिनाय एनडिबिनि जायफोर मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ अपमान खालामनाय दा गतिके आङो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथां सारा जिहेतु जोंनि सासे गोजामथार बर'फोरनि सासे गोजामथार दैदेनगिरि हिसाबै बे समावहाय बबेबा मोनसे राजखान्थियारि हान्जानि जानानै दिनैनि दिनावहाय रायजो राजाफोरनि गेजेराव नंखाय खोथा फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ मानोना आं दहायनो बुंदों दिनैनि दिनाव बिथाङा जेसेबां होसिख्रावा मानो गाबोननि दिनाव इलेक्सना जोबखांनायनि उनावनो बे आफादा जोबलांगोन आरो आफादा जोबनाय लोगो लोगो सानसुमा फिन गावखौनो खेबसेबाव नैबेखौ प्रुभ खालामबावनाय जागोन जे बिथाङा राजखान्थियारि भाबै जे दासिमबो थारमाने गावनि थाजिरथिखौ लाखिनो हायाखै मानोना बिथाङा गोलाव सम एमपि जाबोदों बिथाङा सासे बिपिएफनि सासे दैदेनगिरिखामोन खिन्थु थांनाय 2014 बे 2014आव जेलानोखि बिपिएफनिफ्राय बिथाङा केन्डिडेट मोननो हायाखिसै दा बिनि उनावहाय बिथाङा इउपिपिएल हान्जायाव फैदों आरो इउपिपिएल हान्जायाव फैनानै बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि कारापसननि खोथा बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि गाज्रि आखल आखुनि खोथा बेफोर गासै खोथाखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा रोखा रोखा बुंदों आरो 2019 मायथाइयाव खिन्थु जेब्लानोखि बिथाङा आरोबाव फिन इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट जानो हायाखिसै बिनि उनावहाय बिथाङा इउपिपिएल हान्जाखौ सोंखारिबाय आरो दिनैनि दिनावहाय फिन बिपिएफनि जानानै बिपिएफनि साया लानानै दिनै गोदान आफादनि मुं होनानै आन्दलन खालामनायनि खोथा बुंबाय थादों बे आन्दलन खालामनायनि खोथाया ओरैनो ओंथि गैया मानोना आं दहायनो बुंदों बे बिसायख'थियारि पारपासनि थाखायसो बे आफादखौ दानानै आन्दलन खालामनायनि खोथा बुंदों आरो दिनैनि दिनाव रावबो बर' रायजो राजाफ्रा फिन गोदानै माबा मोनसे आन्दलन खालामबावनानै जोंनि गेजेराव जे आरोबाव दावराव दावसि बा गोजोन गैयै बेखौ लुबैबावदों बे नङा मानोना जोङो दिनैनि दिनाव बयबो शान्तिखौ लुबैनानै गोजोनखौ लुबैनानै एनडिबि भाइफोरखौ लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिटिआर एकर्डखौ खालामदों आरो बे बिटिआर एकर्डआव मा दं मा गैया दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै रग' रग' फोरमायनानै होदों आरो जेरावनोखि बे एमसआ बर'जोंनो लिरनाय दं जे बेवहाय मा दं मा गैया दिनै गासै रायजो राजाफ्रानो बेखौ फरायदों जे बुजिनानै मोनदों दा गतिके दिनैनि दिनावहाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया सोरनिबा इंगितआव बेफोरबायदि नंखाय आफाद दानानै रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनाया दा बे जोंनि बर' समाजनि मोनसे लाजिथाव होननानैसो आं बुंगोन फैला बरगयारि थाङोब्ला फैलाखौसो नायनो थाङो नाथाय बिसायख'थिनि मेलनि बिबुंथिखौ खोनासंनो थाङा होनना बुंगासिनो बिनि सायाव मा बुंनो बेखौथ' बुंखासिगोन दा खोथाया नैबे दिनैनि दिनाव बिटिसिनि बे समस्थिफ्राव इउपिपिएलनि जानानै सोरबा फैला बरगयारियाल' केम्पिं खालामाखै गोबां दैदेनगिरिफ्रानो केम्पिं खालामदों जि जायगायाव फैला बरगयारिया थाङाखै खिन्थु बेफोरावथ' फैला बरगयारि थाङि जायगायावबोथ' हाजार हाजार माने मानसिफोरखौ लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएलनि मिटिङाव बाहागो लानायखौ जोङो नुनो मोन्दों दा गतिके बबेबा मिथिङाव फैला बरगयारिखौ जे नायनोल' फैदों बे खोथाखौ बुंनाया बे ओंथि गैया आरो अपोजिसना दिनैनि दिनाव बेफोर खोथाखौनो बुंखागोन जिहेतु बिथांमोना लैहोर लैहोर रायजो राजाफोरनि बे इउपिपिएल हान्जाखौ मदद होफैनायखौ नुनानै मोनसे बागदावखांदों सोमोनांदों दा गतिके मोनसे बाहाना हिसाबै दिनै फैला बरगयारिखौसो नायनो फैदों होननानै बिथांमोना साफा सानैफ्रा बुंसोदों अबयसे दाब्लाखौबो बुंनाय खोनादों आङो खिन्थु बे फिसा फिसा मानसिनि स्टेटमेन्टनि सायाव आं स्टेटमेन्ट होनो बानानै माने बुङाखैमोन
थेवबाबो बुंगोन दिनैनि दिनाव आं नैबे मोनसे खोथाखौ फैला बरगयारिया जुदि सासे एक्टरब्ला दाब्लायाबो सासे एक्टर गतिके दाब्लाखौबो लैहोर लैहोर रायजोफ्रा नायनो फैनांगौमोन दाब्लाखौ नायनो फैयाखै ओंथिया बे नङा जे दाब्लाखौ एक्टर हिसाबै रायजो राजाफ्रा मोजां मोना आं बेखौ बुंनो थाङाखै ओंथिया नैबेसो बेवहाय सोरबा दाब्लाखौ बा फैलाखौल' नायनो होननानै रायजो राजाफ्रा फैयाखै दिनैनि दिनावहाय जाय पार्टिखौ मोजां मोनदों बै पार्टिगावनो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर थांनानै मिथिङाव बाहागो लाहैदों दिनैनि दिनाव जिहेतु इउपिपिएल हान्जाखौनो बयबो सापर्ट खालामदों हिसाबै बे इउपिपिएल मिथिङाव बै रायजोफ्रा लैहोर लैहोर फैदों रोजा रोजा रायजोफ्रा बाहागो लादों खिन्थु आंथ' बिथां दाब्लानि गोबां मिथिं नायबाय ससियेल मिडियायाव जे माने रायजो राजाखौ गोबांथार आं फैनाय नुनो मोनाखै खिन्थु आं बुङाखै जे दाब्लाखौ रायजो राजाफ्रा माने एक्टर हिसाबै मोजां मोना आं बेखौ बुंनो थाङाखै आं नैबेखौसो बुंदों जिहेतु बिपिएफखौ रायजो राजाफ्रा दिनैनि उनाव नेवसिदों दुसिदों हिसाबै रायजो राजाफ्रा बिपिएफनि मिथिंफ्राव खम बाहागो लादों बिसायख'थि जोबखांनायनि उनाव नोंथाङा हारिमु सिबिनोबा एक्टर बिदि फावखुंग्रि महरै फैफिनगोन ना फैफिना बिसायख'थि जोबनायनि माने आं बिसायख'थि समावबो हारिमुआवनो बाहागो लाबाय दङ बे बिसायख'थिनि बुब्लियावबो जोङो मोनसे सिनेमा शुटिं खालामदों बिसम्बि होननाय बिसम्बि बर' सावथुन बिथां पंकज लाहारिनि दैदेननायाव बावैसोनो बे रिलिज जासिगोन दा गतिके बे माने राजखान्थिनि खोथाया आलादा आरो नैबे हारिमुनि खोथाया आलादा जे राजखान्थियाव थायोब्लानो जे हारिमुआव थानो हाया बे नङा आंथ' हारिमुआव थानायनि सिगांबो सासे फोरोंगिरिमोन आरोबाव दिनै अबयसे आंनि खामानिया बांदों दा बांनानै माने गावखौनो बांसिन बेस्थ'थायाव दोननो मोननानै साबसिनसो मोनदों दा गतिके आं राजखान्थियाव थानानैबो हारिमुखौ सिबिलांबाय थागोन आरो आंनि मोनसे थांखिया नैबेनोखा जिहेतु जोंनि नैबे जितु जोंनि बर'फोरनि हारिमु बे बिटिसिआव 17 बोसोर जे बिपिएफआ सरकार सालायबाय सरकार 17 बोसोर सरकार सालायनायनि उनावहाय डिपार्टमेन्ट थासेयावबो बे बिपिएफ सरकारा 17 बोसोराव जोंनि बर'नि हारिमुखौ फेहेरनांगौ जे फोजौनांगौनि थाखाय जेबो खामानि मावबोआखिसै जोंनि महरगिरिफोरनि थाखाय थांनानै थानायनि राहा खालामनांगौनि थाखाय बिथांमोनहा मोनबो पलिसि लाबोआखिसै दा गतिके आं ओरैसो सानदों जे जोंनि हारिमु बा आर्टिस्टफोरनिफ्राय राजखान्थियाव बाहागो लानानै जाहाथे जोङो जोंनि हारिमुखौ फेहेरनो आरो आर्टिस्टफोरनि मोजां खोथाखौ सिन्था खालामनो हायो दा बेखौसो सिन्था खालामनानै आङो स्पेसियेलि सासे आर्टिस्ट हिसाबैबाबो आंनि पार्सनेल डिसिसनजों फार्स्ट अफ अल आं पार्सनेल डिसिसन आरो सासे आर्टिस्ट हिसाबै हारिमुनि सार्थआव हारिमुनि खामानि मावनांगौ सार्थआव दिनै मोनसे राजखान्थिनि प्लेटफर्माव फैदों मानोना दिनै आं जि राजखान्थिनि प्लेटफर्माव फैदों बे राजखान्थिनि सायाव आंहा फोथायनाय दङ आरो जोंनि दैदेनगिरि बिथां प्रमद बर'नि सायाव आंहा फोथायनाय दङ निश्चित भाबै इउपिपिएल सरकाराव फैनायनि उनावहाय जों थानानै आर्टिस्टफ्रा थाफानानै जोंनि बर'नि हारिमु आरो जोंनि आर्टिस्टफोरनि थाखाय माखासे खामानि मावनो हागोन